मनस'आव जनाय नेहाथारिफोर रायजोफोर एसे उन जाबाय जोङो प्रग्रामाव जोंनि प्रग्रामा 12:30 जानांगौमोन खम उनाव जाबाय मस्थ' गोग्लैबाय नोंसोर दासिमबो नेगासिनो दङ बियो माने हयथ' खालि बर'नि स्वभाबनि थाखाय नोंसोर दङ दस्रा जातिमोनब्ला गोजानावनो हयथ' थांसिगौमोन नोंसोर किन्तु बर'आ ओरैबायदि मोनसे जाति जे गावनि समाजखौ लाखिनो थाखाय असम्भब खस्थ' सह्य खालामनो हागौ बर'फ्रा खस्थ'खौ जों जेबो साना समाजनि थाखाय जोंनि खस्थ' जेबो नङा जोंनि जिबनखौबो गारो जोङो अनेक उदाहरन दङ बे गावबा गाव जिबनखौ गारनाया बर'फोर सेंग्रा सिख्लाफ्रा दा बे स्वभाबानो दिनै नुबाय आङो बहाय नोंसोर दाबो दङ बहाय जनानै बेसेबा गोबाव जबाय नोंसोर बहाय दङ दाबो जे बर' साहित्य सभाया बर' जातिनि मोनसे लामा देखायग्रा अर्गानाइजेसन बियो अनेक बोसोर जाबाय बर' साहित्य सभा दिनै दं जोंनि गेजेराव बेनि थाखायनो जोङो मोनसे सुबिदा मोनो जोंनि भाषाखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो थाखाय दा जोंनि भाषाया माने दाबो इसेबां उन्नति जायाखै जेसेबां जों नागिरो उन्नति जानो थाखाय कनस्टिटिउसनाव शिक्षित जाब्लाबो जे ओरै नङा जे भाषा मोनसे इमप्रुभ भाषा बियो जोङो जाबाय कनस्टिटिउसनालि मोनसे भाषा बर'आ किन्तु दाबो जोंहा अनेक दङ इमप्रुभ जानांगौआ जे जोंनिफोर जा राइटार्स दङ साहित्यिकफोर दङ बर' साहित्य सभानि जे दैदेनगिरिफोर दङ बिसोरो जोंखौ मोजाङै जों गाइड खालामनानै लाङो दा बे भाषाजों मोजाङै सोलोंनो मोनैनि थाखाय जोङो अनेकानो बर'नि शुद्ध रायज्लायनो हाला जोङो आंबो हाला हयथ' आङो स्कुलाव फरायनाय समाव दा जेसेबां रोंगौ बर'खौ बेनिफ्राय साबसिन रोङोमोन आङो किन्तु दा बाहेरायाव खामानि मावै मावै दस्रा गिदिर गिदिर इंलिश लेखा फरायै माने बर'फोरनिखौ लासैनो माने आंहा अभ्यास गैया जालांबाय दा बर'खौ जुदि जों उन्दैनिफ्रायनो सोलोङो उन्नत हिसाबै उन्नत भाषा हिसाबै जुदि सोलोङोब्ला बेयो माने बेखौ बावनो हानाय नङा रावबो दानि छात्र छात्रीफ्रा जे बर'नि फरायदों बेयो माने बिसोरनि गोसोआव थासिगोन भाषाजों माबोरै बिसोर रायज्लायनांगौ मोजाङै जोंनिफ्राय साबसिन रायज्लायनो हानाय प्रत्येक जातियानो गावबा गाव भाषाखौ नागिरो जेन गावबा गाव भाषाजों जों सोलोंनो हायो लिरनो हायो दुनियाखौ माबोरै नुदों जोङो बेखौ जों प्रकाश खालामनो हायो बेबायदि जों बयबो नागिरो किन्तु ओरैबायदि जानो नाङा जे जों खालि बर'खौल' सोलोंगोन दस्रा भाषाखौ जों सोलोङा बेयो मोनसे जोंनि थाखाय अनिष्टकारि भाब बियो भाषाखौ जेसेबां हागौ जिखुनु भाषाखौनो सोलोंनो सुबिदा मोनोबा सोलों ओरैबायदि नङा जे आं बे भाषाखौ सोलोङा बेखौ सोलोङा आङो बे जोंनि थाखायनो अनिष्टकार बियो एक समाव जों जेलानाखि मुभमेन्ट खालामो बर' रायजोनि थाखाय बे समाव मोनसे भाब जोंहा फैदों जे जों असमियाखौ फराया होननानै आंनि गोसोआव आं दाबो बुङो जे बियो शुद्ध कारेक्ट डिसिसन नङा बियो जों जे असमियाखौबा फरायाबा बेंगलिखौ फरायाबा हिन्दीखौ फराया बे मोनसे नङा बियो जों बयनिबो गेजेराव रायजो जानानै दङ जोङो बर'फ्रा दा असमियाखौ रोङाब्ला उसुबिदाया जोंनिसिन जों जुदि बेंगलिखौ रोङाब्ला उसुबिदाया जोंनिसिन बिसोरनि थाखाय उसुबिदा नङा जोंनिसिन दा जोंनि कयेकटा सेंग्रा सिख्लाफोर जे BA MA पास खालामबाय साख्रि नागिरबाय जे आसामाव ओरैबायदि कयेकटा साख्रि दङ जे बिसोर सोनानै होबाय असमियाखौ रोंनांगौ असमियानि साबजेक्ट नांगौ आंनि सासे बाहागि सिख्ला दङ
दिनै मोनसे परिखा होनो थाखाय बियो असमियाखौ रोङैखाय लास्ट 1 बोसोर असमियानि टिउसन लायो बियो सासे सिख्लाखौ एनगेज खालामनानै असमिया सोलोंगासिनो दङ खारन बे असमियाव पास जायाब्ला बे दरखास्तखौनो बे परिखाखौ लिरनो हाया बियो बेबायदिनो मुस्किलाव दं जोङो बे भाषाखौ सोलों बर' भाषा 1 नम्बर हिसाबै जों सोलोंगोन जोंनि मातृभाषा हिसाबै बे खिन्थु दस्रा भाषाजोंबो जोङो सोलोंनांगोन जे बर' भाषाया दिनैनिल' नङा 4,000-5,000 बोसोरनि सिगां बर'फ्रा सानजानिफ्राय साहानिफ्राय जों हाबनानै फैदों बे रायजोआव तिब्बेत चाइना म्यानमार बार्मा जेखौ होनोमोन जोङो बिसोरनिफ्राय जों हाबनानै फैदों सानजानिफ्राय हाबदों जोङो सोनाबनिफ्राय साहानिफ्राय हाबना फैदों जोङो मस्त गिदिर जाति बर'नि जातिया जेरावबो दंमोन एखेबारे इस्टार्न बिहारनिफ्राय आरम्भ खालामनानै दिबां भेलु दा अरुणाचलाव दं बे गासिबो बर'मोन बे बर'खौ अनेक माबा आइडेन्टिटि हिसाबै जों परिचय जायो किन्तु देरसिन आइडेन्टिटिया जादों जोंना मेक्स बड' डिमासा सनवाल बेफोर आसल बर'नि आइडेन्टिटि दा बे बर'फोरखौ सिगाङाव आर्यफ्रा जोंखौ बुङोमोन म्लेच्छ होननानै म्लेच्छ गावसोर बायदि नङा जोङो गावसोर आर्य जाहैबाय जों अनार्य जाहैबाय म्लेच्छ जाति होनना बुङोमोन म्लेच्छ माने गावसोर बायदि साब सिखुनै थाया जोङो लेथ्रा थाग्रा लेथ्रा जाग्रा बेबायदिनो होननानै जोंखौ आर्यफ्रा जोंखौ म्लेच्छ होनना बुङोमोन बे मेच नोंसोर नुयोब्ला दा मेच अनेक उपाधि दं मेच इंलिसाव खायफा मेक होनना बुङो बेखौ मेचआ जादों म्लेच्छनिफ्राय ओंखारनाय म्लेच्छ शब्दआ लासै लासै फैनानै मेच जाबोदों नेपालाव दा मोनसे दै दङ मेचे दै बे मेचे दै खाथिनि भेलियाव दाबो 40,000 50,000 बर' राव रायलायग्रा मानसि दं दाबो नेपालाव आं जेला शिलंआव दंमोन गभर्नर हिसाबै बेनि सासे एमपिआ आंजों फैनानै 1 सप्ता थाफैदों शिलंआव राजभवनाव बर' रायलायदों जोङो दाबो बर' रायलायग्रा दङ नेपालाव बर'फोर बिसोरखौ मेच होनना बुङो बिसोरखौ दा जोंहा मेचआ जेरावबो दङ बे समाव मेचआ माने असम्भब मोनसे गिदिर हारिमोन बे समाव नोंसोर आसामनि बुरन्जिखौ फरायबाय नाराकासुर माइरां मुसुर बिसोर गासिबो जोंनि म्लेच्छ जातिनि मानसिमोन 1,500 बोसोर बारा जों सासन खालामदों बे जोंनि रायजोखौ एखेबारे सिलिगुरि तिस्तानि दैनिफ्राय आरम्भ खालामनानै दिबां दैसिम माबोरै बेखौ मिथियो जोङो नै जे जोंनि शब्द दं दै या दि टि जों बुङो दिबां दैबां डिब्रु डिमापुर जेसेबां दै दंमोन गिदिर गिदिर दै बे गासैबो दि आरो टिजों फाग्ला दिया नै खाथियाव दै दं मोनसे फाग्ला दैया बियो बे दैया फाग्ला दिया मा बियो बर' शब्द बियो दैया माने ओरैबायदि बोहैयो बियो फाग्ला जेरैबायदि ओरै बोहैलांनानै नस्थ' खालामो ओंखायनो बर'फ्रा होनदों फाग्ला दैया बियो दैया फाग्ला बियो फाग्ला दिया जाहैबाय काल दिया खाथियावनो दं काल दिया बे काल सृष्टि खालामो बियो बर'नि ओंखायनो बेखौ काल दिया होनना बुङो ओमफ्राय एखेबारे थांदो नोङो बेंगलथिङै मोनसे दै दंमोन दित्सु दै गुसु बेखौ दा दस्रा जाति मानसिफ्रा मा खालामखो जल ढाका मोनसे नाम दोनबाय गोदान नाम दोनबाय गोमालांसै बियो थिग बिदिनो तिस्ताया बर'नि नाम बियो तिस्ता
बे तिस्ता बियो दा बेखौ बिसोर दोननो नागिरदों त्रिस्रता संस्कृत वार्ड लाबोबाय बिदिनो अनेक नाम केवल दैनिल' नङा जायगानि नामखौबो सोलायबाय दा बर' जाथिया बेनि थाखायनो हयथ' एफाबां माने प्रभाब गैया जाबाय बे नामखौ सोलायब्ला आपत्ति खालामनांगौ जोंनि न' खाथियाव आंनि गसाइगाव उदलागुरिनि खाथियाव मोनसे रेलवे स्टेशन दं बे रेलवे स्टेशननि नामा गोदो गयबारिमोन गयबारिया बर'नि नाम किन्तु दा मा खालामखो बेखौ गुवाबारि होननानै दोनबाय खान्थालगुरि सासे दंमोन मोनसे गामि बेखौ मा खालामो दा कातलगुरि होननानै दोनबाय लामायावनो साइनबर्ड नायोब्ला नुगोन कतालगुरि बे खान्थालगुरिया थानाय नंलिया गतिके बेखौ जोङो आपत्ति खालामनांगोन साहित्य सभानि मानसिया बर' समाजनि मानसिफ्रा आपत्ति खालामनांगोन मानो बे नामखौ सोलायखो बेयो खान्थालगुरि कातलगुरि नङा बियो बे गय बारि गुवाबारि नङा बियो दा गुवाबारि दोनबाय दा बर'फ्रा सानो एक्चुअली गुवाहाटीनि नामा बर'नि वार्डनिफ्राय फैनाय मिथिगौ माबोरै फैदों गुवाहाटीनि नामा गुवाहाटीथ' मिनिं अर्थआनो जाया गुवा मिन्स मा होनो बेखौ गय हाथी माने मैदेर गयजों मैदेरजों खुनुदिन गुवाहाटीयाव थायामोन बेबायदि किन्तु बर'फ्रा सानो जोङो बे नामा गुवाहाटीया जाबाय गय हाथाइनिफ्राय जादों गय हाथाइ मस्त गय मोनोमोन गुवाहाटीयाव गोदो गयखौ फाननो मोनसे हाथायाव लाबोयोमोन बे गुवा हाथाइनिफ्राय गय हाथाइ जाहैबाय बेयो गय हाथाइनिफ्राय गुवाहाटी जाहैबाय गय हाथाइ गुवाहाटी जाहैबाय दा बर'फ्रा बेखौसो सानोब्लाबो गय हाथाइमोन गुवाहाटीनि नामा आरो बे आसामनि नामा बोरै फैया आसामना नामा बेबो बर'निफ्राय उत्पत्ति जानाय बे जेला आहमफ्रा फैयो 13th सेन्चुरियाव बिसोरो बयनिफ्राय फैया आहमफ्रालाय बे समाव थाइलेण्ड आपार बार्माखौ सियाम होनना बुङोमोन सियाम लेण्ड दा बर'फ्रा बिसोरखौ मा बुङोमोन आसाम जे सियामनिफ्राय फैनाय मानसिफोर बिसोर आसियामनिफ्राय बेनिफ्राय सियाम जानानै आसाम जाबोबाय ओमफ्राय आहमा जे सियामखौ राजत्व खालायनाय मानसिफोर बिसोरखौ जों आहम नंबाय गतिके आहम आरो आसामाबो बर' भाषानिफ्राय उत्पत्ति जानाय ओरैबायदि गिदिर मोनसे जाथि दङ जोङो बे नामखौ रावबो खोमानो हाला जे आं दिबां भेलि बुंदों बे दिबां भेलिया दा मोननै डिस्ट्रिक्ट अरुणाचल प्रदेशआव आपार दिबां भेलि लवार दिबां भेलि जेरावनाखि दैया मस्त गोबां बोहैनाय दैबां आरो बे सुतियाफोरनि जे रायजो राजधानि दंमोन गोदो सदिया मानो सदिया नाम जादों जे ब्रह्मपुत्रआ बोहैनाया बेनिफ्राय बोहैदों मस्त खर बोहैयो बिसोर स' दै बोहैबोयो बेनिफ्राय बिदिनो सदिया नाम जादों बे गासिबो बर' भाषा बर'नि बियो मोनसे इंराजिनि आं लेखा लिरदों बर'नि आसामनि बुरन्जियाव बेखौ नोंसोर फरायनो हायोब्ला फराय नोंसोर जे आसामनि बुरन्जियाव बर'फोरनि अबदाना मा बेखौ मिथिजोबगोन इंलिसनि हिस्ट्रि अफ आसाम होननानै मोनसे लेखा लिरबाय आङो नै 6-7 मास जाबाय दा बाजाराव दङ बेवहाय फरायनानै नुगोनसो जे बर' जातिया मबाय दंमोन जे बर' जातिया फिसा जाति नङा आरो अनेक जातिफ्रा माने भाषाखौ गोमानानै लाबाय बिसोर भाषाखौ रायज्लायनो रोंला खिन्थु बर'फ्रा माने दाबो जोंहा एकदम गोसार जाबाय जों जेरावबो दिबां भेलिनिफ्राय सिलिगुरि तिस्ता ओमफ्राय इस्टार्न बिहाराव जों थांजोब्बाय गासिबो बहाय नायदो नोंसोर बर'फोर दंजोबो दाबो जोंनि मानसिफ्रा बर'नि रायलायो बांलादेशआव बर' दं आं जेला मेघालयआव राज्यपालमोन सेरापुन्जियाव आं जेला बेरायहैयो बांलादेशनि बर'फ्रा आंखौ लोगो मोनफैदों बर'नि रायलायथारो एखेबारे बर'नि जा बिसोरनि अबस्था मस्थ' गाज्रि
हा हु गैलाफ्रा बांग्लादेशआवबो गैया ओजों खायसे खायसे भारताव फैबाय खासियाफोरनि हाखौ आदि खालामनानै बिसोर रायजो जायो दा बेबायदिनो अबस्थायाव दं बर'फ्रा दा बर'फ्रा साबसिन अबस्थायाव दं होननानै बुङोब्ला जोंनि नै बिटिसि एरियायावनो साबसिन जानानै दङ जोङो जोंनि राइट जेसेबां दङ बेखौ जों नागिरो बेखौनो बिटिसि एरियाखौ मोजाङै सासन खालामनो मोजां मानसिफोरनि थाखाय मस्त दरखार बहाय बयबो माने मिलिनानै मोनसे बिटिसिखौ जोङो एकदम जोंथारनाय रायजो बानायनो हानानै बिदि खालामनो हानांगौ जों जेरावनाखि जोंहा खुनु असुबिदा जाया जानायनि थानायनि परस्पर मोजां रिलेसन सृष्टि खालामनायनि गावजों गाव एसे मोजां मोनलांनायनि मोजां मोनलायनायनि बेबायदि अबस्था मोनसे सृष्टि खालामनो हानांगौ जोङो पलिटिक्स दा जोंनि बर' सेंग्राफ्रा अनेकानो पलिटिक्स हाबबाय मोजां खोथा बियो पलिटिक्स हाबबाय मोजां खोथा बे बर' सेंग्राफ्रा जे गोदोफोर आन्दलन खालामदोंमोन दा बेनि उनावबो जा हाबदों पलिटिक्सआव बिसोरो जेन मस्त मोजाङै खामानि मावनो हायो बर'खौ जे उन्नति खालामनो हायो बेनो बिसोरनि मोनसे उद्देश्य जानांगौ प्रथम उद्देश्यआ पलिटिक्सआव हाबनाया जे रायजोखौ जातिखौ भाषाखौ जेन गोजौसिनाव लांनो हायो बेनो उद्देश्य जानांगौ प्रत्येक बर' सेंग्रा सिख्लानि थाखाय बिदि दङब्ला दिनै जोङो जा अबस्था दं बे अबस्थानिफ्राय अनेक साबसिन जागोन अनेकखिनि सुबिदा होबाय सरकार गभर्नमेन्टआ दा खिन्थु अनेक सुबिदाखौ जों लानो हायाखै दाबो अनेक सुबिदाखौ मोना जोङो अनेक स्टुडेन्टसफोर दङ दाबो कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय दाबो बिसोरनो स्कलारशिपफोरखौबो मोजाङैनो मोना बिसोर रेगुलारलि मोना खायसेथ' मोना खायसे स्कलारशिपखौनो मोना स्कलारशिपखौ जों गोदो जोंनि दिननिफ्राय मोनबोनाय जोङो एकदम रेगुलारलि मोनोमोन आं जेला कलेजाव फरायोमोन रेगुलारलि बोसोराव मोनोमोन जोङो 600-700 थाखा जेसेबां दंमोन दाथ' अनेक बारायबाय दा हयथ' 20-25 हाजारानो जाबाय स्कलारशिपआ बेखौ अनेक स्टुडेन्टआनो दाबो मोना खारन प्रसासना बेखौ मोजाङै गाइड खालामनो हायाखै दाबो बेबायदिनो फिसा फिसौ खोथा दङ जेनोखि बर'नि उन्नति आघात खालामो दा प्रसासना उन्नति जायोब्ला बिसोरो गासिबो थाजोबनाय नङा गोरलै जागोन जोंनि थाखाय मोननो आजिखालि गासिबो डिजिटेल वर्ल्ड जाबाय गासिबो मबाइल इन्टारनेट दंजोबो आजिखालि खुनु मोनसे खामानि मावनो थाखाय जोङो थांनांला बाहेरायाव नोंसोर रोङोब्ला न'आवनो थानानै गासिबो खालामनो हाजोबो नोङो बेंकआव थांनो दरखार गैला नोङो बबेबा गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टनि खामानि नांगौब्ला इन्टारनेटआवनो खालामनो हायो बेखौ बेखिनि सुबिदा जाहैबाय आरो अनेक बर'आनो रोंगौ आंथ' समाय समाय आसरित मोनो जे बर' जे फरायनो मोजाङै रोङा मबाइलाव नायनानै बिसोर इउटिउबाव नायनानै ओंख्रि बानायो आंनि न'आव जे खामानि मावो अरलागुरियाव आंनिनो न'नि मानसि फरायनो रोङा बियो खिन्थु इउटिउबखौ नायनानै आंनो गोदान गोदान ओंख्रि संनानै जाहोयो बियो बे बुद्धिया दङ बर'नि मगजाव जे बिदि जुदि हायोब्ला बर'आ सासे बर' सिख्लाखौ जुदि जों लेखा फोरोंनानै मोनसे गिदिर खामानि मावनो जे सुबिदा होयोब्ला आरो बेनि साबसिन जाबावगोन बिसोर अनेक बुजियो दा अनेक सोलोंनो हायो जोंना भाग्यआ मोजां दा एकदम बिटिसिआव खुब शान्ति दंसै गावजों गाव बुथारलायनाय गैलिया गिनांगौ गैलिया एक समाव आङो आंनि न'आव थांनोब्ला पुलिस लानानै थांनांगौमोन आं गियोमोन खारन सोरखौ सोर मा खालामो दा आं न'आव आरामसे थांनानै थायो जों खुनु गिनांगौ गैया दा बे सुबिदा बे शान्तिखौनो जों मोजाङै बेबहार खालामनो हानांगौ दा दिनैनि बे उद्देश्यआ जादों जे बर'फोरनि गिदिर गिदिर मानसिफ्रा लेखा गोरों मानसिफ्रा गावसिनि
मानसिफोरखौ मारै दैदेननो हानांगौ बे दैदेननायनि खोथाया बेनो जे केवल आं मन्त्रि जाब्ला बा आं गभर्नर जाब्ला दैदेननो हानांगौ बिदि नङा आङो सासे साधारन मानसि जानानैबो दैदेननो हानांगौ आंनि जे अधिकार दं आंनि जे गियान दं बेखौ फोरोंनो हानाय ओरैबायदि मानसि गैया जेखौ जों इमप्रुभ खालामनो हाया प्रत्येक मानसिखौथ' जों इमप्रुभ खालामनो हायो जोङो मोख्रा मुफुरखौनो मानसिफ्रा फोरोङो जेरै गोसो एरै फोरोङो जोङो मानसिखौ मा फोरोंनो हाजानो ओरैबायदि मानसि गैया जे माने एखेबारे गाज्रिल' खुनु मोजां गुन गैया बिदि गैया बे मोनसे रामायणनि सल'खौ मिथिबाय नोंसोर रामायणनि सल'आ बुङोमोन जे रत्नाकर दस्युआ गावनि बिसि फिसाखौ खांनो थाखाय जाहोनो थाखाय मानसिफोरखौ सिथारोमोन बियो बिसोरनि जा जिनिसफोर दं बेखौ लांनानै बेखौ फाननानै बे बिसि फिसाखौ जाहोयोमोन सानसे सासे साधुआ थांबाय साधुखौ रत्नाकर दस्युआ बुंबाय नोंखौ आं सिथारनोसै नोंनि बे गाननाय जिनिसखौ आं फाननानै जा थाखा मोनो बेखौ आंनि बिसि फिसाखौ जाहोहैयो आं होननानै बेयो साधुआ बुंबाय नोङो मा सानो नोङो जे एफाबां पाप खालामबाय जिबनाव मानसि बुथार जाहोयो नोङो जे नोंनि बिसि फिसाया नोंनि पापखौ भाग लागोन नामा रत्नाकर दस्युआ बुंबाय आंथ' मिथिया बेखौ नों सोङै थां होमबा बुंबाय बियो दस्युआ औ नों खारखोमा लांगोन आंनिफ्राय खारखोमा हो आं नोंखौ नांबाय बे साधुआ बुंबाय मा नों आंखौ नोङो खानानै दंफांजों खाबथानानै गालांदों नों सोंनांफै सोङैबाय बियो बिसि फिसानाव बिसिनाव सोंबाय आं एफाबां पाप खालामबाय मानसि बुथारना नोंखौ जाहोबाय आङो नों आंनि पापखौ भागखौ लागोन नामा बिसिया बुंबाय ओहो आं लाया नोंनि पापखौ नोंनि भागखौ ला आङो बे नोंनि दायित्व नोंखौ हाबा खालामदों आंखौ नोङो आंखौ जाहोनांगौ नोङो फिनांगौ नोङो बे नोंनि दायित्व बियो होनना बुंबाय फिसाखौ सोंबाय बियो नों आंनि दायित्वखौ लागोन नामा ओमफ्राय आं नोंनि फिसा आंखौ जन्म होबाय नोङो आंखौ जाहोनांगौ देरहोनांगौ नोङो मान लानानैलाय हाब्बाब होनबा सानबाय बियो दुनिया बिदिसो आंनि पापखौथ' लावा लानाय नङा फैफिनबाय बे साधुआव खारनानै फैबाय बियो गाबबाय आंनि पापखौ मा जाबावनो दाला रावबो लाया होमबा बियो मस्थ' मोजां मोनसे श्लक बुङासै बियो साधुआ ओरैबायदि मोनसे मोजां संस्कृतनि बुंबाय बियो आपि सेदाचि पापे भ्याः सद्भे भ्याः पापकृतमाः सद्भम ग्लाने बाबेनायबा बिजनाम सान्त्रि स्वासि बुंबाय बियो जे दुनियाव माने रावबो एफां गाज्रि मानसि गैया जे माने शुद्ध जानो हाया गथे गाज्रि मानसिखौबो जों मोजां खालामनो हानांगौ मोजां खालामनो हायो होननानै बेबायदि जे जोंनि बे लेखा गोरों मानसिफोरनि दायित्व बियो आंनिबो दायित्व दस्रा आं बायदि जे गोरों गोरा मानसि बिसोरनिबो दायित्व प्रत्येकखौनो जेन सहाय खालामनो हायो जोङो मोजां मानसि बानायनो थाखाय आरो बिदि जुदि दायित्व बयनावबो थायोब्ला जोङो बिदि अनेक उन्नति जासिगौ आंनि साख्रिनि समाव बे समाव इन्डियान पुलिस सार्भिसनि साख्रिनि समाव आं अनेक जायगायाव खामानि मावलायबाय इसिबां बुरजा साख्रि होबाय आङो बर'फोरनो बांसिन हारसाफोरनोबो हयथ' 10-12 हाजार मानसिनो साख्रि होबाय आङो आरो बे साख्रिखौ जायनो होनाय आङो बिसोर दा रिटायार जाबाय खायफा एक फैसा खरस खालामनाङाखै रावबो एक थाखा रावबो खरस खालामनाङाखै 10-12 हाजार मानसि ओमफ्राय जे BLT NDFP मानसिफोर सारेन्डार जानाय बिसोरनो होबाय आङो अनेक साख्रिनो रावबो थाइसे फैसा खरस खालामनाङाखै मोनदों साख्रिखौ ओरैनो दा बेबायदि जुदि एफा बयबो बर'फोरनि थाखाय खालामनो हायोब्ला बियो जोंनि थाखाय मस्थ' मोजां खोथा बियो जाहाथे उन्नति जागोन दा दिनै अनेक देरि जाबाय बयबो दङ बुंनांगौ बारा बुंले आङो रायजोफोर बेखौनो बुंनानै आंनि बक्तब्यखौ आं फोजोबबाय गोजोन्थों।